खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोननिसिम आङो दिनै इलिसा बर' सिंगार बिथांनिसिम मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। बिथांनि हरखाबै भिडिअ लाबोनायनि जाहोनखौ आं नोंथांमोननो गुवारै फोरमायगासिनो। नोंथांमोना बयबो निस्सय सिनायखायो समायना रमायना इलिसा बर' सिंगारखौ। ओमफ्राय बेजों लोगोसे पिंकि बसुमतारी बिथांनि दासान्दि मोनसे गोजोनथाव खौरां फैदो। बिथांनि बागै आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। दिनै आङो गुबै बाथ्राया बुंनो फैनायानो जाहैबाय इलिसा बर' सिंगार बिथांनिसिम फंनैसो बाथ्रा बुंनायनि आगोलाव जुदि सोरनिबा थाखाय गोरोन्थि जाफ्लांदोंबा बा बिथांनि थाखाय गोरोन्थि जाफ्लांदोंबा फंनैसो बाथ्रा बुंनायाव आं निमाहा बिनाय थायो बयनिसिमबो। दा आङो इलिसा बर'नि बाथ्रा बुंनो थांनायाव दा गुबै बाथ्राखौ आङो बुंनो सानदों जे जिहेथु बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना नुखायो दासान्दि फेसबुकआव माबायदि जाथाय जागासिनो नङा होनबा। दिनै आङो मैयानिफ्रायनो इलिसा बर'नि मोनसे पस्ट नुगासिनो फेसबुकआव, जिहेतु पिंकि बसुमतारीनि मोनसे स्टेटमेन्टखौ लानानै दिनै जेसेबां बर' सिख्लाफोर दङ गुबुन हारिजों हाबा जानाय सेंग्रा सिख्लाफोर नङा होनबा, गारलायनाय माबानाय बेफोर जाथायखौ लानानै गोबां ससियेल मिडियाआव कन्ट्रभार्सि सोलिगासिनो। दा थिग बिदिनो दिनै इलिसा बर' सिंगारखौ इलिसा बर' सिंगारखौ मोनसे फट' होनानै बिथांनि फट'आव मोनसे पस्ट लिरदों। बिथाङाबो सासे गुबुन हारिजों मोजां मोनगासिनो बा गुबुन हारिखौ लागोन बेफोरबायदि जाथाय सोमजिखांदों। जेनेबा मोजां मोनो गुबुन हारिजों होननानै भाइरेल खालामगासिनो दा बेफोरबायदि पस्ट नङा होनबा। दा बुंनो थांनाय बाथ्राया बेसो जेनेबा पिंकि बसुमतारी बुंनाय बाथ्रायाबो गोरोन्थि गैया आरो, खिन्थु बेखौ आं एसे मेजर इस्यु खालामनो बिसोर आरो जेनेबा दिनै गावसोरनि लाइफजों मा खालामा बिसोर जेनेबा ओरैबायदि आरो बे बाथ्रायाबो थिगैनो दं। साननो थाङोबा थिगैनो गावसोरनि लाइफ मा खालामा नङा बेफोरबायदि। दा बेफोराव जोङो इन्टारफेयर खालामनो नाङामोन आरो जेनेबा। खिन्थु पिंकि बसुमतारीया जिहेतु बुंदों बेखौ एसे आलादा स्टाइलै बुंनांगोन। दिनै बिथां बुंनायखौ एसे बर' रायजोफोरा एसे गाज्रिबो मोनदों आरो बेराफारसेथिं बिनियाबो बुंनाया राइट। दा बेखौ बाथ्राखौ लानानै दिनै जेसेबां बर' सिख्लाफोर दङ गुबुन हारिजों हाबा जानाय बा मोजां मोनलायनायफोरखौ लानानै दिनै गोबां दावराव दावसि जादों नङा होनबा। दा इलिसा बर' सिंगाराथ' जोबोर बर' हारिनि मोनसे टप सिंगार नङा होनबा। बिथाङा बर' हारिखौ सिनायथि होयो। ओमफ्राय बर' हारिनि सल' खननाय हिन्दी खनो, नेपालि खनो, आसामिस खनो, बाङालिबो खनो नङा होनबा। दा गोबां बिथाङा टेलेन्ट दङ। दिनै बिथांखौ मान सनमान जानाय बायदि जाबाय नङा होनबा। गोबां मानसिफोरा मोजां मोना दा आं मिथिला जेनेबा, खिन्थु मोजां मोनो होननानै दिनै पस्ट खालामनानै भाइरेल खालामगासिनो। आं क्लारिफिकेसन मोनाखै मोना नङा होनबा बिदि बिथाङा फोरमायनाबो लायाखै, खिन्थु बेफोरबायदि मिथियालासिनो भाइरेल खालामनांगोन आरो आं बेखौ बुंनो थाङो। लोगोसे बेबो सैथो जे दिनै जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों हाबा जानानै आलाय सिलाय जागासिनो। दा बेनि थाखायनो बर'फोरा मोजांनि थाखायसो बुंदों नङा होनबा। आं लोगोसे बेखौबो खावलायो जे दिनै बर' सिख्लाफोरा एसे अन्थाइ बिखा जाना था, गुबुनजों एसेबां गोरलैयैनो फुस्लाय जायो, उनाव बुथार जायो, नेवसि जायो नङा होनबा, आलाय सिलाय खालामजायो। दा बेफोरनि थाखायनो जोंनि गोबां बर'फोरा सानै हयै बाथ्रा बुंदों नङा होनबा। दा बुंनायाबो खायसे खायसे गोरोन्थि जायो, बांद्राय बुंहरो नङा होनबा। दा बेनिखायनो आङो बर' सिख्लाफोरखौ खावलायो एसे गोसोखौ निजिनि गोसोखौ हमथाना ला। गोरलैयैनो बर' सिख्लाफोरा फुस्लाय जायो थाखा फैसा नुबानो नङा होनबा। उनाव लास्टआव इखिंबो जाया गोदाव सोराव जानांगोन होनबा। दा बेनिखायनो आं बेखिनि बुंनाय थाबाय। लोगोसे आं बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जाबा निमाहा बियो। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदों लाइक साबस्क्राइब शेयार खालामनाय जाबाय। थेंक इउ स' माच।